खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, मानोना बाक्सा जिल्लानि बरमाया गंसे सोलोंथाइनि नोगोर जानो सानगासिनो दङ, जाय बरमायाव थाग्राफोरनि थाखाय मोजां दिन्थिसिन। मानोना दिनै 20 नभेम्बराव एम्पायार एकाडेमिनि गोदान बिल्डिंनि लाइखुन्थाखौ गायसननाय जाबाय। लाइखुन्थाखौ गायसननानै होयो मोनसे समनि अल आसाम ट्राइबेल संघनि बारग' नेहाथारि थानेश्वर बर' बिथाङा। लाइखुन्थाखौ गायसननाय बुब्लियाव बिथां बर'आ बुङो दि बाक्सा जिल्लानि बरमाया गंसे सोलोंथाइनि नोगोर जानो थांगासिनो दङ, जाय बरमायाव थाग्राफोरनि थाखाय मोजां दिन्थिसिन। सार, नोंथांबो जों मोन्थिनो लुगैदों दिनै दिनैनि दिनाव एम्पायार एकाडेमिया मोनसे गोदान बिथायाव मोनसे लाइखुन्था गायसननाय हाबाफारिखौ मावफुंबाय। दिनैनि बेलायाव नोंथाङा मा गोदान मेसेज होनो नागिरदों? आङो दिनै एम्पायार एकाडेमि बरमायाव मोनसे गोजौथाय फरायसालि थिसननो थाखाय दिनै अन्थाइ गायसननाय खामानिखौ मावबाय। आं सानो बरमाया मोनसे इयुनाव सोलोंथाइ नोगोरि जागोन। सोलोंथाइनि नोगोर जागोननि आन्दोआव थानाय जाहोनखौ बिथां बर'आ बुंनाय बादिब्ला बरमानि थागिरिफोरा सोलोंथाइ नोगोर दाफुंनो बयबो जोबोद नाजागासिनो दङ आरो फसंथाननि फेकाल्टि बिथांमोनाबो नाजागासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायथियो। थार, मानो होनना बुङोबा बरमानि रायजो राजाफोरा दिनै सोलोंथाइनि बेलायाव जोबोद गोसो होदों, जोबोद नाजादों। एम्पायार एकाडेमिया फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जाफुंसार जागोन होननाबो बिथां बर'आ बुंथिबावो। दा नोंथाङा मा बुंगोन जे जोंनि क्वालिटि इडुकेसन होनायनि बेलायाव जे एम्पायार एकाडेमिया बेसेबां क्वालिटि इडुकेसन होनो हागोनखौ नोंथाङा सानो? आं सानदों जे बे एम्पायार एकाडेमि कलेजा थारैनो आं मिथिनायाव जिखिनि नाजादों बिथांमोना, बिनि हिसाबै मोनसे इयुनाव जोबोद गोजौ मोनसे थाखो लागोन। बेनि जाहोनखौ बुंनो थाङोब्ला बेखौ मख'नो नांगोन दि एम्पायार एकाडेमि बरमानि सामलाय आफादनि नाजानाया जोबोद गोख्रों। बिथां बर'आ बुंबावो दि एम्पायार एकाडेमियाबो बरमायाव थानाय गुबुन जुनियर कलेज बादिनो बादायलायनाय दोहौजों खारगोन। आं थाखा लागोन बे कारनाव जों बिथांमोननि नाजानाया, बे नाजानाया जोबोद मोनसे गोरा आरो गोख्रों जाना फैदों। बेखायनो आं सानदों जे बे एम्पायार एकाडेमि जिथु बे सोलोंथाइया गोजौ थाखो लाखागोन, बेखौ आं सानबाय आरोखि। बाक्सा बरमा सोलोंथाइनि जाय बादायलायनाय जादों, बे बादायलायनाया बरमानि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां लैखोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। थ' जों नुनो मोनो जे बाक्सायाव गोबां बेबायदिनो कलेज एस्टाब्लिश जादों आरोखि। थ' पायनियार दङ, बिथांमोननि जिथु एम्पायारनि गोदानै दाजाबाय। थ' बेवहाय मोनसे कम्पिटिसन फैगोन बायदिखौ नुनो मोन्दों। थ' बाक्सानि जेब्ला जों इडुकेसननि मोनसे एनभायरनमेन्टखौ नायोब्ला जे बाक्सायाव मा रोखोमनि सोलायनाय लाबोगोनखौ नोंथाङा मिजिं थिनो हायो दिनैनि बे समाव? आं सानदों जे गुबुन गुबुन बरमायाव दा एम्पायार कलेज दङ, थिगानो, आरो लोगोसे आरो बिनिफ्राय दा पायरन कलेजबो दङ। बेनि उनाव बे एम्पायार कलेजाबो निस्सय पायरन कलेज बायदि मोनसे बादायलायनाय, बे जुगनि बादायलायनायनि गेजेरजों खारगोन। गोदान जुनियर कलेज गायसननायनि गुबै थांखिया गुबुन गंसेखौ नाख्लायनाय नङा, अदेबानि गंफ्रोमबो खौसे समानै गोजौ फारसे दावखोलांनायासो बिथांमोननि थांखि होननानै बिथाङा बुंथिबावो। आरो आं दिनै मिथिगौ जे बरमानि जिবিলাক सोलोंथाइ नाजागासिनो दङ, सोलोंथाइ अनुस्थान दाजागासिनो दङ, बिनि मादाव जे बाक्सा डिस्ट्रिक्ट, बिखेखै बाक्सा डिस्ट्रिक्टनि भितराव बरमायाव जिखिनि सोलोंथाइनि जिखिनि कम्पिटिसन जादों, बे कम्पिटिसन जोंनि थाखाय मोजां लैखोन। मानो होनना बुङोब्ला आं जिखिनिखौ जों बुजिना मोन्दों, जिखिनिखौ दिनै पायनियार कलेजानो जाथों, एम्पायार कलेजानो जाथों, बिथांमोन कलेज मोननैया जिखिनि बादायलायनायनि जिखिनि खामानि लादों, बे खामानिया अन्य नाख्लायनाय नङा। बे बरं मोननैबो अनुस्थानानो गोजौआव लांखानाय, थाखो लांखानाय, आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, खुदियाफोरखौ गोजौ थाखो लांनायनि थाखाय जिखिनि फारि लादों, बे साबायखरना। थांनाय 10 मार्च खालारनिफ्रायनो थाखोआ जागायो एम्पायार एकाडेमियाव। दिनैनि लाइखुन्था गायसननाय हाबाफारियाव नुजाथियो बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारि बिथांजों लोगोसे कलेज सामलाय आफादनि गाहाय बिबानगिरि बिथांमोना। फरायसालि सामलाय आफादा मोनथिनो होनाय बादिब्ला बिगियान आयदायाव सा 86 आरो आरिमु आयदायाव सा 66 फरायसाफोर दङ। एम्पायारनि गोदान मोनसे बिथायाव मोनसे लाइखुन्था गायसनदों। नोंथाङा बे बुब्लियाव दिनै मा होनगोन? गोजोन्थों। जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जे एम्पायार एकाडेमिनि जा दैदेन आफाद, बे दैदेन आफादा गावनि माने मोनसे हा, 1 बिघानि हा, बेखौ माने बायनानै लाबाय आरो बेवहाय जोङो दिनै खुन्थिया गायसनबाय गिबियावनो। एम्पायार एकाडेमि बरमानि फरायसालि सामलाय आफादनि नाजानायाव बिगासे हायाव लाइखुन्था गायसननो मोननानै जोबोद गोजोननायखौ फोरमायो एम्पायार एकाडेमिनि
गोरायुं बिद्यासागर रामसियारि बिथाङा। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों माबादिहै जोङो माने जौगाहोनो हागोन आरो जोंनि सोलोंथाइखौ बेनि थाखाय जों नोजोर होनाय जागोन। लोगोसे बिथाङा आनान गसाया हेफाजाब खालामगोनखौ मिजिंथिदों। लुफुंजानो गोनां बिल्डिंखौ बिथांमोना आसाम टाइपनि खालामगोन होननानै बिथां रामसियारिया फोरमायथिबावो। आरो आसा फारियो जोंहा अबंलावरिया जोंखौ सहाय खालामगोन। जोंनि बे दिनै जे खुन्थिया जों गायसनबाय बे खुन्थिया गायसननाय जे हाबाफारि बेवहाय जों ज' जाजोब्बाय गासैबो फरायसा फोरोंगिरि गासै जोंहा इन्टेलेक्सुवेल ग्रुपनि मानसिफोरा जों ज'यैनो जों सानदों जाहाथे जोङो बे एम्पायार एकाडेमिया माने मोजां मोनसे जों सोलोंथाइ होनो जों हायो बेनि थाखाय जों आवगायना फैदों। लुफुंथायाव जानो गोनां बाजेटखौ बिथां रामसियारिया 8 लाखसो जागोन होननानै फोरमायदों। नाथाय रावनिफ्रायबो राजखान्थियारि जेबो मदद मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदोंब्लाबो बिथांमोना इयुनाव मोनगोनखौ फोरमायथिदों। नोंथांमोननि बे जिथु हाया बेसेबांसो दङ? 1 बिघा दङ आरो दा 1 बिघा देग्लाय जों बायबाय बेखौ। नोंथांमोना बेवहाय मा रोखोमनि डिजाइन खालामनो सानदों? जे आथिखालनि जिथु गोदान प्रजेक्टि जों साइन्सखौ नाहरोब्ला जे नोंथांमोननि जिथु बे कलेजनि डिजाइनखौ नोंथांमोना माबायदि खालामनो सानदों? दा जों आथिखालाव जोङो बेबायदि एसाम टाइपनिनो जों लुनो नागिरदों। जिहेतु रां रुफानिबो जा एसे आंखाल दङ बेखायनो जोङो बै मोननैबो स्ट्रिमनि फरायसाफोरखौ जाहाथे जोङो बहायनो जों लाबोनानै फरायहोनो हागोन। बेखौ साइन्स आरो आर्ट्सनि बे बेलायाव जोङो दा मोन 12 फरा खथा जोङो बहाय लुनायनि बाथ्राखौ सानदों। देनां जोङो रां रुफा जेला मोनगोन अब्ला हयथ' जों दस्रायै जों सानगोन आरो बेखौ। नोंथांमोननि जिथु बाजेटआ बेसेबांसो? बेवहायनो बे न' लुनायाव बाजेटआ जोंहा प्राय 8 लाखसो जानांगौ। बाहाय 8 लाखनि बाथ्राखौ जों सानदों बाहाय। नोंथांमोना बेवहाय पलिटिकेल माबा मोनसे एसिस्टेन्ट बा माबा मोनसे हेफाजाब मोनदों नामा? जों दासिमहालागै मोनाखै। जों हयथ' उनाव मोननायखौ जों मिजिंथिदों। 148 फरायसाजों एनरलमेन्ट जानाय गोदानै गायसनजानाय एम्पायार एकाडेमि बरमायाव गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय मोजां गुन गोनां फेकाल्टि दङ होननानै फोरमायथिदों बिथां रामसियारिया। क्वालिटि इडुकेसननि बेलायाव नोंथांमोना मा बेवहाय हाबाफारि लादों क्वालिटि इडुकेसन होनो थाखाय फरायसाफोरखौ? जों थांखिखौ बेखौनो जोंहा गुन गोनां सोलोंथाइ जाहाथे जों फरायसाफोरनो होनो हायो। बेनि थाखाय जों मोनसे सानखादों आरो जोंनि दैदेन आफादनि मोनसे थांखियानो बेनो। आरो दा बेनि लेखा जोङो मोजां जा फेकाल्टि जों लाबोदों मोजां एकदम गुन गोनां फेकाल्टि। लोगोसे एकाडेमिया गावनि आलादा फरायसा थाखुलिबो दङ होननानै मिथिनो होदों बिथां रामसियारिया। आरो लोगोसे जोङो माने जा हस्टेलबो दङ बे हस्टेलाव जा फरायसाफोरा जुदि मायबा मोनसे बुजिना मोनाखैबा बेखौ जों थांनानै जोंनि फेकाल्टिखौ जों हगारहरनानै बै फरायसाफोरनि जे आद्रा जे बुजिस'यै जे आद्रा बे आद्रा आयदानि सायाव जोङो मोनसे माने जोंनि फेकाल्टिफोरखौ हगारहरनानै जों बेखौ जों मावफुंगासिनो दं आरो दासिमहालागै। 148 फरायसाफोरनि गेजेराव 104 फरायसाफोरानो सेथि मासे उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गेजेराव खायसे फरायसाफोरा 91 जौखोन्दो मोननायबो फरायसा थानायनि थाखाय फरायसालिनि फिथाइखौ इयुनाव जोबोद मोजां जागोनखौ बिथां रामसियारिया आसा थिदों होननानै बिथाङा फोरमायथिदों। दा जों नुनो मोनदों बाक्सा बा बरमा एरियायाव गोबां बेबायदिनो प्राइभेट कलेजफोर जुनियर कलेजफोरा बेबायदिनो फसंजागासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथांमोननि जिथु प्राइभेट जिथु इन्स्टिटिउसन जिथु एम्पायार एकाडेमिया बेसेबां साक्सेसफुल मोनगोन नोंथाङा मा आसा थिदों? जोङोथ' गोबां आसा थिदों जों जा फरायसाफोरखौ दासिम मोनबाय जोंनाव 148 फरायसानि मादाव 104 फरायसायानो सेथि जांख्लायाव उथ्रिसार जानाय गथ' आरो प्राय 91% मोननायबो गथ' दङ। जों गोबां आसा थिदों जों मोजां खालामगोन होनना जों सानदों। बैसोर फरायसाफोराबो नाजागासिनो दङ दैदेन आफादाबो नाजागासिनो दङ। जाहा गुबुन जोंनि बरमा हालामाव जायफोर फसंथान जादों जा रावनिबो सायाव जा सुथुर जों गोसो सानाखै गोसो सानस्रि जों लायाखै बयबो आवगायलांथों समानैनो जाहाथे मोनसे बादायलु मोनसे सानस्रि लानानै जाहाथे गंफ्रोमबो फरायसालिफोरा आवगायलांनो हायो बेखौ जों मिजिंथियो। नोंथांमोननि जिथु नैबे गिबि बोसोरा जिथु सोलिगासिनो दङ बेवहाय बेसेबांसो एनरलमेन्ट जादों साइन्स आरो बे आर्ट्स स्ट्रिमाव? जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो
जोङो ओरैनो गिबियावनो जों मोनसे आसा थिदोंमोन जोङो साइन्सआव मोननै सेक्सन आरो आर्ट्सआव मोनसे सेक्सन खालामनायनि बाथ्राखौ सानदोंमोन आरो बे लेखा जों मोनदोंआनो गथ'फोरखौ जोङो दासिम जोङो 148 फरायसा जों मोनदों। आच्छा जों बरमानि जेब्ला बेबायदि जुनियर कलेज बा हायार सेकेन्डारिनि जुदि इनस्टिटिउसनफोरखौ जों जुदि मोजाङै नायोब्ला नोंथांमोननियाव ओरैबायदि मोनसे बेबस्था दङ जाय बरमायाव थानाय गुबुन कलेजफोराव गैया नोंथांमोना बेबायदि बेबस्था खालामदों नामा? बेबस्था माने बेबायदि जोङो माबा लादों जों सेमिनार खुंदों जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो थाखायनो जाहाथे जोंनि बेयाव बाहाय मुं थिसननाय फरायसाफोरा जाहाथे मा आयदाखौ लाब्ला बिसोरो हयथ' मोजां मोनसे टेकनिकेल लाइनाव थांनो हायो डाक्टर इन्जिनियार जानो गोनांबा माबायदि आयदा लानानै आवगायलांनो हायो बेनि जुनै जों फरायसाफोरखौ एसे गियान होनो थाखाय जोङो गेजेर गेजेर जोङो सेमिनार खुंगासिनो दङ। जों IIT निफ्रायबो जोङो फेकाल्टि जों लाबोदों बेबायदि डक्टर इन्जिनियार बिथांमोनखौ जों लाबोदों इन्टेलेक्सुवेल पार्सनफोरखौ जों लाबोनानै सेमिनारनि गेजेरजों फरायसाफोरखौ एसे गियान होनाय थाखायनो जों मोनसे हाबाफारि जों गोबां लाबाय। नोंथाङा बुंनो सानदों माने मेडिकेल आरो इन्जिनियारिं माने बेवहाय गथ'फोरा उथ्रिसार जानो हानायनि माबा मोनसे बेबस्था लादों। बेनो जाहाथे हायार सेकेन्डारिखौ पास जानायनि उनाव दाना मा आयदायाव थांब्ला बबे लामाजों थांब्ला बिथांमोननि जे साननाय जा सिमां बेयो जाफुंसारनो हायो बेनि सायाव जों सोनारनानैनो जोङो इन्टेलेक्सुवेल जों गोबां रोंखा राखा सुबुंफोरखौ लानानै जोङो सेमिनार खुंदों आरो बेबादि फरायसाफोरा मोनसे गोसो सानस्रि लानायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोननि जितु एम्पायार एकाडेमि जितु खुलिनाय बा बेबायदिहाय कलेजा सोलिनायाव खाथि खालानि जितु रायजो राजाफोरनि मददा माब्रै? मददाथ' दा जों मोजाङानो मोनदों खाथि खालानि रायजो राजानि जोङो बेनि अनगायैबो जों खाथि खालानि जायफोर फरायसाफोर दङ बे फरायसाफोरनि बिगोमाफोरा जोंनि फरायसालियाव फैनानै माबायदि सोलिदों बेफोरखौ माने सलद लायो बिथांमोनाबो जों गोजोननाय मोनदों आरो लोगोसे गोजाननि जा फरायसाफोर दङ बे गोजाननि फरायसाफोरनि बिगोमाफ्राबो फैनानै जोंनाव माने सोङो आरोखि गासै बाथ्राखौनो माबायदि दावगादो माबायदि दावगानांगोन जोंहाबो माबा मोनसे जुदि गियाना गोरोन्थि जादोंब्ला बिथांमोनाबो हयथ' दिन्थिना होदों बेबादि जोङो माने बुजिलायनानै गासैबो जोङो दा आगान सुरगासिनो दङ। थ' नोंथाङा बुंबाय जे नोंथांमोननियाव जे साइन्स स्ट्रिम दङ थ' साइन्स स्ट्रिम थायोब्ला जों सेकेन्ड इयाराव मोनसे प्रेक्टिकेलनि मोनसे जोंहा खामानि थायो बे प्रेक्टिकेलनि थाखाय नोंथांमोना मा बेबस्था खालामगोन? प्रेक्टिकेलाथ' जोंनिया जों बरमा कलेजनि थ्रुयैनो जोंनि गथ'फोरा आनजादखौ होगोन दा इतिमध्य जोङो फार्स्ट इयाराव जोङो प्रेक्टिकेल जागायजेनबायानो जोंहा इतिमध्य जों बिगियाननि थाखाय जिखिनि जोंनो दाजेम नांगौ आरोखि इन्सट्रुमेन्ट नांगौ जों बायखाबायानो सेकेन्ड इयारनि थाखाय आरो हयथ' जों बायबावगोन जोंनि फोरोंगिरिफोरा साइन्सनि फोरोंगिरिफोरा बिखेखকৈ बिथांमोना बे दायित्वखौ जों लागोन होनना जों सानो आरोखि बेनि अनगायैबो जोङो बे प्रेक्टिकेलनि बागै जोंहा खायसे हयथ' जोङो साइन्सनि सुबुं आरोखि फुंखा सुबुंफोरखौ हयथ' लाबोनानै बिथांफोरखौबो जोङो हयथ' बिथांमोननो प्रेक्टिकेलनि बागै एसे गियान होनो थाखाय फरायसाफोरनो जों बेखौ हाबाफारिखौ जों लागोन होनना सानदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि सम सफैबाय बे समावनो नोंथांमोनखौ आं साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।